दिनै बेवहाय ब्रह्म मोनसे थानसालिनि बाउन्डारि वाल बिथांमोना लुफुंदों। आं जास्ट नायनो थाखाय लेंदों, बे हिसाबै बेखेवनोबो आं बेखेवदों। आरो बेवहाय आरोबाव जोंहा बे जि लांदांफारा दङ, दा बेवहाय जोङो आरोबाव 5 लाख थाखा हरगोन जाहाथे बिथांमोना थानसालिखौ मोजाङै लांदां सुबुरि बेवहाय मोजाङै लुनानै लानो हायो, बेखौ आङो फोरमायदों। बेनि अनगायै गोबां माखासे प्रजेक्टफोर जोंहा सोलिगासिनो दङ समस्थियाव। दा बे गासैखौबो लानानै जोङो 15 तारिखनि उनाव मोजाङै सावरायगोन आरो माखासे हाबाफारि लागोन। दा गुबैयै गोबां बोसोरनि उनाव दा जोङो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों देग्लाय बोसोराव 664निख्रुइ बांसिन थानसालिफ्राव मन्दिरफ्राव जोङो 2 लाख थाखा होनो हादों। दा आरोबाव किसुमाननो एसे बाराबो होदों, जायफोर आन्सलिक भित्तियाव एबा एरिया भित्तियाव साब डिभिजन भित्तियाव लानाय जादों। दा बेखौ लानानै जोङो खनसे मोजाङै आरोबाव नायगोन जे जेराव थानसालिफोरखौ रायजोफ्रा लुनो नाजाबाय थादों, मन्दिरफोरखौ चार्चफोरखौ लुफुंजोबनो हायाखै, बेवहाय एफा सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों मदद होनानै आबुङै लुफुंजोबनायनि थाखाय बेखौ जोङो बेबस्था लागोन। एफा बिथांखिनि बेखेवनाय हाबाफारि दिनैबो हरसिंगा बियाब नोंथांनि बियाबावहाय नैबे लांदां सुब्रिनि जि ब्रह्म मन्दिर बेनि सोरगिदिं इन्जुरखौ प्रमद सारा फैनानै बेखेवबाय। मा बुंगोन सारा? बोसोरथामनि गेजेरावनो UPPL दोलोनि जाय सरकार आरो बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव बिटिआरआव गासैबो जायगायावबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसफ्रा जागासिनो दं, जोङो नुदों। आरो रायजो राजा बिथांमोनानो बिनिनो साखि। जोंनि हरिसिङा समस्तियाव गुबुन गुबुन धोरोमनि मावखुलिफोर बहाय दं। जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव ख्रिस्टियानफोरनिबो जे मावखुलि हेडक्वार्टार बेनो जोंनि हरिसिङायाव दं। एकहरन भगवती समाज आरो बिथांमोननि हेडक्वार्टाराबो जोंनि हरिसिङा समस्तियावनो। आरो हरिसिङा बियाब बाथौ महासभानि जि मावखुलि हेडक्वार्टार बेबो जोंनि हरिसिङायावनो। आरो बेबायदिनो ब्रह्म धोरोमनि जि मावखुलि आरो बेबो जोंनि हरिसिङा समस्तियावनो। दा बेखौ जुदि नायोब्ला रिलिजियास अनुस्थानफोर आरो धोरोमारि गुरुफोर जोंनि हरिसिङा समस्तियावनो बुंफबना दं होननानै जों बुंगोन। आरो बे जोंनि थाखाय खुब गौरबनि बाथ्रा जे बेबायदिनो धोरोम अनुस्थानफ्रा जे मोनसे जायगायाव जेब्लानोखि जथाय थागोन आरो बहायनो आशीर्बाद थायो होननानै जोङो मोनथियो। दा बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट आरो बे डिपार्टमेन्टनि दारैनो दिनै ब्रह्म धोरोमनि नैबे मावखुलि आरो बहाय सोरगिदिं बाउन्डारि वाल बिथाङा हरदोंमोन आरो बेखौ मावफुंबाय। आरो दिनै बिथाङानो फैनानै गावनि आखाइजों बे ब्रह्म धोरोमनि जि मावखुलि बा टेम्पोलनि जि बाउन्डारि वाल बेखौ बिथाङा फैनानै इन'ग्रेसन खालामबाय आरो बेखौ रायजोफोरनि आखाइयाव गथायनानै होबाय। नुनो मोनदों बिपिएफनि बा जा बेरेखा हान्जा, बे बेरेखा हान्जाफ्रा UPPL सरकारा जेबो मावाखै होननानै जों बानायनाय लामाजोंसो UPPLनि लिडारफ्रा थाबायगासिनो दं। मा बुंगोन सार? आसलते जों बानायदों, बैसोर बानायदों नङा। जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय, गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय सोर बेसे रां लाबोनो हायो, सोर बेसे स्किम लाबोनो हायो, नैबेनिसो कम्पिटिसन जानांगौ आसलते। दा थांनाय 17 बोसोराव जाखिनि बिथांमोननि बा 15 बोसोराव जाखिनि बिथांमोननि जि सरकार, जे बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेसेखिनि पुन्जि बिथांमोना लाबोनो हाखो, बेसेखिनि डेभेलपमेन्ट बिथांमोना लाबोनो हाखो, बेखौ रायजो राजायानो मोनथियो, रायजो राजायानो प्रुफ दं। दा बिथांमोननि 15 बोसोर आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि UPPL गभर्नमेन्ट बिनि 3 बोसोर, दा बिनि डिफारेन्सखौ जेब्ला जोङो नुनो मोनगोन जे 3 बोसोरावनो बहुतखिनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्किम, गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय दिनै गुड उइल मिसन प्रजेक्टफ्रा आवगायनि दिनाव गैयामोन। दा गुड उइल मिसन प्रजेक्टनि दारै बहुद लामा दालां बेबायदि बानायनो हादों, जायफोरखौनोखि आवगायनि सरकारा माब्लाबाबो हायाखैमोन। बिथांमोना SOPD स्टेट अन SOPD फान्डनि दारैल'सो बेफोरखौ मावनायमोन। आरो गेजेर गेजेर मालाबा जुदि बिथांमोना मोन्दोंब्ला पेकेज मोन्दों आरो बेजोंनो हाजोबाखसै। जोंहाथ' दा पेकेज फैनो गोनां दंबावो। 3 बोसोरावथ' जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय पेकेजजों जाखिनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों बियो पेकेजनि दारै जायाखै।
बियो एक्सट्रा मोनसे स्पेसियेल इनिशियेटिभ आरो इनसेन्टिभनि दारै बे जिनिसफ्रा माने जागासिनो दं डेभेलपमेन्टआ पेकेजआ जोंहा माने नेक्स्ट इयारनिफ्रायसो स्टार्ट जागोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनथियो दे प्रमद बर' बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय 4,000 crore बेबायदि बिथाङा माने अनुदान मोनगोन अनारेबल हम मिनिस्टार अमित शाहनि माने मा होनना बुङो अफिसनिफ्राय दा बे 4,000 crore जेब्ला नेक्स्ट इयार जेब्ला फैगोन आरो बेबायदिब्ला जोंनि ओनसोलाव माने अनेक डेभेलपमेन्ट जागोनखौ जों नुनो मोन्दों गामि ओनसोलफ्राव बेबायदि लामा गाज्रिफोर माने थानाय नंला प्रटेक्टआ गामियानो जायखिजाया अनसुंथाइ माने मोननो हानायनि बेबस्थाखौ जों नुहुरदों। बेथ' जोंनि कारने खुब माने मोजां बाथ्रा बिथाङा बाउन्डारि वालजों लोगोसे आरो गावनि खुगाजोंनो गावनो खुब गोसो मोजां गोसो माने गोथारजों बिथाङा नैबे समाजाव आरोबाव बिथांमोननि एकाउन्ट्सआवनो 5 लाख रां बिथाङा सोना हरगोन होनना बुंदों आलारि सोरां बिथांखिनि दारै दा बे आलारि सोरां बिथांखि जिथुनाखि मिशन लादों बेबो खुब माने गनायजाथावना आरो रायजो राजा बिथांमोना बे स्किमखौ पार्टिकुलारलि खुब माने अनसायदों आरो मोजां मोनदों आरो बेखौ माने आनादार नेक्स्ट इयार आरो नेक्स्ट बेबायदिनो जों जुदि होबाय थानो हायोब्ला प्रटेक्टा मन्दिर प्रटेक्टा नामघर प्रटेक्टा बाथौ थानसालि प्रटेक्टा धोरोम माने आफाद दिनै ख्रिस्टियानानो जा बा जायखिजाया धोरोमानो जा गासैबो मोनजोबगोन बे माने जिथुनाखि अनसुंथाइ आलारि सोरांनि दारै दा बे खुब मोजां माने मोनसे मा होनना बुङो मिशन लादों आरो मिशन आरो भिजन मद प्रग्रामाव जेब्ला सोरबा लिडारा आगान सुरगोन आखाइ होगोन आरो बेबायदिनो माने देरहासार जालांगोन जों बेखौ नुनो मोनो।